खुलुमबाय आं अनजालि सरगियारि दिनै आं नोंथांमोननि सेराव दोंसे गोदान खन्थाइ आवरायथिना होनो थाखाय आखायाव लादों। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनगोन होनना। खन्थाइखौ दैथायहरदों आंनिसिम आदा लकेन दैमारि धेमाजिनिफ्राय। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लाबाय, खोनासंलांदो। खन्थाइनि मुं नोंनि अननाय। नोंनि हायनारि महराव आं गलियामोनब्ला, नोंनि मुहिनि गोनां सोलेराव आं बोदोर जायामोनब्ला, आंनि सिफुंनि देंखोआ थारैनो गोदै रिंखांगौमोन। नङा नङा, थारैनो मुहिनि फोनांमारो नोंनि गोसो, नोंनि गोरबो। मोनसे गोरबोआ गोरबोजों गोरोबलायामोनब्ला आरो गोसोजों गोसो सौग्रावलायामोनब्ला थारैनो जरायै थागौमोन। बेनिखायनो थारथिनो हाया नों आंनि सिफुंनि देंखोआव। बोरदावलि गोसोखौ लाना आंनिसिम खारबोयो लोगो हमनो, मानोना नोंनि अननाया सैथो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।